मोनसे गिदिर आइजोफोरनि थाखाय अरुणोदय बे अरुणोदयनि बेनिफिसियारिफोरखौ 9,000 आइजोफोरनि बिथांमोननि अरुणोदय स्किमनि सार्टिफिकेट डिस्ट्रिबिउसन खालामनाय जादों। बे हाबाफारिनि थाखाय गाहाय आलासि हिसाबै जोंहा डक्टर रमेश बेगौ बिथाङा नुजाथिफैनानै बे सार्टिफिकेट डिस्ट्रिबिउट खालामदों। बे आसनिया थारैनो जोबोद रंजानो गोनां खारन भारतनि भितराव आसामानो प्रथम स्टेट जि स्टेटआ बेखै गोरिब आरो दुखिया न'खरनि जायफोर बिधवा जायफोर हाबा जायालाफोर बैसो बारग'बाय बेबायदि आइजोफोरनि थाखाय अरुणोदय स्किमखौ होदों। गिबि समाव बेखौ 930 रांल' होनाय जादोंमोन। बिनि नेक्स्ट बोसोराव बेखौ 1,000 होनाय जाबाय आरो एबार बेखौ बांहोबावनानै 1,250 खालामना होबाय आरो बेखौ प्रत्येक मासनिनो माबायाव 10 तारिख खालि बेखौ बिथांमोननि एकाउन्टआव सोना होनाय जायो। दिनैनि बे हाबाफारियाव 50,000निफ्रायबो एसे बांसिन आइजोफोरनो उदालगुरि जिल्ला हिसाबै 50,000निख्रुइबो बांसिन आइजोफोरनो बे स्किमखौ होनाय जाबाय आरो हयथ' किसु बाखि थाबावो बेखौ जों आसाम सरकार फारियै होलांबाय थानाय मोनसे डिसिसन लादों। आसा खालामदों जे बे आसनिफोरनि गेजेरजों जेरै आसामनि दुर्बल न'खरनि परियालफ्रा जथेस्थ' सुबिदा मोनगोन आरो गावनि थांना लामा मोनगोन। मानोना बिनि गेजेरजों गोबाङानो आर्थिक हिसाबै रांखान्थि बिथिङाव जायफोर दुर्बल बिथांमोना बिनिफ्राय थांना थानाय मोनसे राहा मोनगोन। बेनिखायनो जों बेखौ साबायखर होनांगोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा खारन बिथांनि सानस्रिनिफ्राय बे हाबाफारि ओंखारदों बे आसनि ओंखारदों। बेनिखायनो जोंनि थाखाय रंजाथाव बाथ्रा जे उदालगुरि जिल्लायाव 50,000 आइजोफोरा बे स्किमखौ मोनबाय आरो गाव गावनि न'खरखौ सुंस'नाय खालामो।